Debojit क्लासेसआव नोंथांमोनखौ दिनै फिन खेबसेबाव बरायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जों दिनै बेयावहाय नायगोन आसाम नेशनेल पार्कनि सोमोन्दै आसाम नेशनेल पार्कनि सोमोन्दै जों फरायबाय थादोंमोन बे माहारियारि पार्कनि सोमोन्दै जों फरायबाय थादोंमोन ग्रेड 3 फर आसाम टेट आसाम पुलिस जेरावबो बाहायजागोन बेफोर थ' बेयावहाय बेफोर आयदाफोरखौ इम्पर्टेन्ट कुइसनफोरखौ नायनाय जागोन लोगोसे बे जाहैबाय जोंहा पार्ट 2 भिडिअ लेक्चार जाय पार्ट 1 खौ नायाखै नोंथांमोना डिस्क्रिप्शन बक्सआव थांनानै एबा आई बटनाव थांनानै नोंथांमोना नायनानै लानो हागोन थ' बेयावहाय डेबजिट क्लासेसनि एप्सखौ जुदि डाउनलड खालामाखै थाबैनो जों डाउनलड खालामनानै लायो थ' बेयावहाय जों A to Z कनसेप्टखौ क्लियार खालामनानै होनाय जागोन आरो गासै भिडिअखौ नोंथांमोना बेयावहाय मोनगोन डिस्क्रिप्शन बक्सआव थांनानै गासैखौबो डाउनलड खालामना लानो हागोन मबाइल नाम्बार होनांगोन मबाइल नाम्बार होनानै नोंथांमोना कर्सआव जइन जानो हागोन कर्सआव जइन जानानै नोंथांमोना जोंनि गासै कर्सखौ पारचेस खालामनानै नोंथांमोना बेयावहाय फुल कर्सखौ जोंहा लानो हागोन थ' जों ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय प्लास आसाम पुलिसनि थाखाय आलादा आलादायै वाट्सएप ग्रुप बानायदों नोंथांमोना जइन जानो हागोन बेवहाय थ' आसाम पुलिसनि आरो ग्रेड 3 ग्रेड 4 नि थाखाय अनलाइन टेस्ट सिरिज लानानै फैदों जायफोरा कर्सआव जइन जागोन नोंथांमोना फ्रि अफ कस्टआव मोनगोन बेखौ टेनसन दाला थ' बेनि उनावहाय जों आसाम नेशनेल पार्कनि सोमोन्दै जों नायबाय थादोंमोन बे जाहैबाय जोंहा काजिरङा नेशनेल पार्कनि सोमोन्दै जों फरायबाय नोंथांमोनखौ आं रिभाइस खालामनानै होनो लुबैगोन काजिरङा नेशनेल पार्कआ जोंहा गलाघाट आरो नगाव मोननै डिस्ट्रिक्टआव राननानै दङ बेनि उनावहाय जों फैबाय मानास नेशनेल पार्कआव जों दायो हाबगोन मानास नेशनेल पार्कआव आरो बे मानास नेशनेल पार्कआ जाहैबाय बाक्सा आरो चिरां बे मोननैनि गेजेराव सोर हाबनानै दङ मानास नेशनेल पार्क क्लियार जादों बेसिम अके थ' बे मानास नेशनेल पार्कजों मोनसे इन्टारनेशनेल बर्डार शेयार जानानै दङ आरो बे जाहैबाय मा भुटान नङा होमबा बे मा दङ भुटानआ बेवहाय हाबनानै दङ क्लियार जादों बेनि सिगाङाव बेखौ रायलायदोंमोन जों मा रायमना नेशनेल पार्क आरो दिहिं पाटकाई नेशनेल पार्क थ' काजिरङानि सोमोन्दै जों एसे नायजोब्बाय गलाघाट नगाव नेशनेल पार्क जादों 1974 आव 2006 आव टाइगार रिजार्भ 1985 आव वर्ल्ड हेरिटेज साइट जादोंमोन थ' बेनि उनावहाय जों बेवहाय 1000+ MCQनि सोमोन्दै लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव आरो बे जाहैबाय जोंहा जा कर्स जागोन 499 बे 499 नि कर्सआव बेखौ लाखिनाय जादों जेरावहाय फुल आसाम जिकेनि पार्टखौ जों लाखिनाय जादों बेवहाय नोंथांमोना A to Z मोनगोन बेवहाय टेनसन दाला थाबैनो डिस्क्रिप्शन बक्सआव होना दोननाय लिंकआव जों नोंथांमोना जइन जायो बेवहाय थ' बेनि सोमोन्दै जों नायबाय बेनि सोमोन्दै जों दा सोलिगासिनो दङ 3 मान्थसनि कर्स जागोन बेवहाय थामहिनबा 3 मान्थसल' नङा बियो आसाम पुलिसनि एग्जाम जोबागौ मानि नोंथांमोननि आसाम पुलिसनि एग्जामा थाङागौ मानि बेफोर गासै कर्सखौ नोंथांमोनजों लाखिनाय जागोन भेलिडिटिया नोंथांमोननि एग्जाम जोबागौ मानि थागोन बियो टेनसन दाला आसाम जिके आरो मेथ्स गासैखौबो क्लियार खालामनानै होनाय जागोन बेवहाय थ' फार्स्ट अफ अल जों नायनोसै दानिया मानास नेशनेल पार्कनि सोमोन्दै थ' नोंथांमोना जुदि दासिम जोंनि प्रिभियास भिडिअसफोरखौ नायाखैब्ला नोंथांमोना एसे नायनानै ला माखासे भिडिअ बानायनानै दोननाय जादों आसाम हिस्टरि आसाम जिअग्राफि बायदिसिना खालामनानै दोनदों नोंथांमोना नायनानै लानो हागोन थ' लकेसना बेयो लकेटेड मायाव जाना दङ चिरां आरो बाक्सा बे मोननै डिस्ट्रिक्टआव हाबनानै दङ गोसोआव लाखि माहा हाबनानै दङ चिरां आरो बाक्सा गोसोआव लाखि मायाव हाबनानै दङ चिरां आरो बाक्सा आरो बे जा हाबनानै दङ साइडआवसो दङ बेवहाय भुटाना हाबनानै दङ बेनि उनावहाय मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि नोंथांमोना जे बेयो आसामनि नेशनेल पार्क जानायनि सिगाङाव गोसोआव लाखि आसामनि नेशनेल पार्क बेखौ खालामनायनि सिगाङावनो बेयो फार्स्ट अफ अलथ' जोंहा टाइगार रिजार्भ दङमोन गोसोआव लाखि टाइगार रिजार्भ 1973 आव टाइगार रिजार्भ खालामदोंमोन आरो 1974 आव सोरखौ काजिरङा नेशनेल पार्कखौ खालामदोंमोन नङा होमबा 19 बेसेङाव 1974 आव बेयो मा जादोंमोन जोंहा रेकगनाइज जादोंमोन नेशनेल पार्क काजिरङाया बेनि उनाव 2006 आवसो काजिरङाया मा जादोंमोन जोंहा टाइगार रिजार्भ खिन्थु जोंहा मानास नेशनेल पार्कआ फार्स्ट अफ अल मा जादोंमोन जोंहा 1973 आव टाइगार रिजार्भ जादोंमोन बेनि उनावसो फैयै फैयै लास्टाव 1990 मायथाइयाव मा जादों जोंहा रेकगनाइज मोनदों नेशनेल पार्क हिसाबै आरो बेनि उनावहाय इउनेस्क'आ अके इउनेस्क'आ दाखालिहाय जोंहा एसे भुल जादोंमोन इउनाइटेड नेशन एडुकेशनेल साइन्टिफिक ओके बेनाव कालचारेल अर्गेनाइजेशन क्लियार थ' 1985 आव मा जादों बेहा डिक्लेयार खालामदों वर्ल्ड हेरिटेज साइट गोसोआव लाखि भेरि भेरि इम्पर्टेन्ट आसामाव अनलि 2 वर्ल्ड हेरिटेज साइट दङ गोसोआव लाखि वर्ल्ड हेरिटेज साइट मोनसे जाहैबाय काजिरङा आरो मोनसे जाहैबाय बे मानास गोसोआव लाखि आसामाव खैथानो गंनैल' मा दङ जोंहा
गंनैल' वर्ल्ड हेरिटेज साइट दङ which is very very important. Okay, गोसोआव लाखि पार्पस अफ बे एग्जाम पार्पसनि थाखाय जोंहा एग्जाम पार्पसनि थाखाय very very important जाय गंनैल' जोंहा मा दङ स्टेट माने वर्ल्ड हेरिटेज साइट दङ जायखौ डिक्लेयार खालामदोंमोन इन द सेम इयाराव 1985 क्लियार ओके तो according to दा जोंहा सेबानि बुक बादिब्ला बियो मानास नेशनेल पार्कनि स्क्वायर एरिया अफ स्क्वायरा बेसेबांनो 500 स्क्वायर किलोमीटर तो बेवहाय एसेबां ध्यान दा हो नोंथांमोना मानोना बेफोर कुइसनफोरखौ बारा फैनाय नुनो मोना खारन बे एरियाफोरा एसे खमिलाय बारिलाय जाखाबाय थायो तो अबेबा बिजाबफोराव मोनगोन 500 अबेबा बिजाबफोरखौ 800 तो बेबादि बुस्थुफोरा थानायखौ नुनो मोनगोन नोंथांमोना तो क्लियार जादों बेसिम ए टु जेड कनसेप्टखौ क्लियार खालामना होनाय जागोन नोंथांमोना जेबो टेनसन दाला तो बेनि उनावहाय जों मोनसे कुइसन सल्व खालामगोन बेवहाय जे इउनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइट आ माला जादोंमोन जोंहा बे मानास नेशनेल पार्कआ 1985 ऑप्शन नंबर बी आ जोंहा करेक्ट जागोन अच्छा मोनसे कुइसन सोंनिसै जे सोर सोर मानास नेशनेल पार्कनिफ्राय जोंनि भिडिअखौ नायगासिनो दङ आं बेखौ नायनो लुबैदों तो नोंथांमोना जुदि नायगासिनो दङब्ला अन्नानै जोंनो कमेन्ट बक्स खालामनो हागोन आरो नोंथांमोना मानास नेशनेल पार्क एबा बाक्सानिफ्राय सोर सोर दङ चिरांनिफ्राय सोर दङ अन्नानै नोंथांमोना कमेन्ट खालामहर एसे नायनोसै आंबो नङा होमबा मोजां नाङो बेफोरखौ अच्छा मानास नेशनेल पार्कखौ टाइगार रिजर्व हिसाबै डिक्लेयार खालामदोंमोन बेसेबाङाव 1973 आव देबजित क्लासेसनि एप्सखौ जुदि डाउनलड खालामाखै नोंथांमोना थाबैनो जों डाउनलड खालामनानै लायो बेवहाय नोंथांमोना अनलाइननि लाइभ टेस्ट सिरिजफोरखौ मोनबाय थागोन ओके क्लियार जादों बेसिम तो बेनि उनावहाय मानास नेशनेल पार्क was recognized in the year of बेसेबां मायथाइयाव मानास नेशनेल पार्कखौ रेकगनाइज खालामदोंमोन बेसेबाङाव 1990 आव तो गासै क्लासखौ जों देबजित क्लासेसआव खालामनाय जागोन नोंथांमोना जेबो टेनसन दाला ए टु जेड कनसेप्टखौ क्लियार खालामनानै होनाय जागोन WhatsApp ग्रुप मोननै बानायदों मोनसे ग्रेड 3 4 नि थाखाय आरो मोनसे आसाम पुलिसनि थाखाय नोंथांमोना जइन जानो हागोन बेवहाय तो बेनि उनावहाय बे बिजाबनि जिथुनिखि खोथा बे बिजाबखौ नोंथांमोना फ्रि अफ कस्टआव मोनगोन जेब्ला 499 कर्सआव जइन जागोन ए टु जेड क्लियार खालामनानै होनाय जागोन तो भिडिअखौ जोबथासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावो जों नेक्स्टआव 1 खालामबाय 2 खालामबाय नेक्स्टआव नामेरि खालामगोन जों तो नामेरिआ बहा दोङो कमेन्ट खालामहर नामेरिया बबे डिस्ट्रिक्टआव गोलैयो नोंथांमोनखौ कमेन्ट खालामना हरनो आं रिक्वेस्ट खालामबाय जायफोर कमेन्ट खालामो आं नोंथांमोनखौ हार्ट होनानै दोनगोन ओके जाहाथे बयबो बेखौ नायनो हायो तो भिडिअखौ जोबथासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनलायगोन मोनसे गोदान भिडिअजों दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों